लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय फैदो बिदिब्ला दिनैनि गजबका भिडिअखौ सुरु खालामनोसै गिबियावनो नोंथाङा गावनि सायाव फोथायनाय सोमजिहोनांगोन एबा गावनि मेलेमाव खर'आव सोमजिहोनांगोन दि आङो 1 घन्टानिबो बांसिन खालामनो हाखायो होननानै आरो नोंथाङा बेबायदि सानबाय थायोब्ला बुंबाय थायोब्ला बे सानसे समाव जाथारगोन बेजोंनो लोगोसे नोंथाङा बे फोथायनाया सोमजिनायनि उनाव एबा सोमजिहांबाय थानायावनो नोंथाङा दि सेक्स खालामो अब्ला बे सेक्स खालामनायाव नोंथाङा बेफोर मोनथाम मोनब्रैसो आइडियाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन लोगोफोर नोंथाङा सेक्स खालामबाय थानाय समाव गुबुन गुबुन पजिशन खालामनो नाजानांगौ खालामनानै 2 मिनिटनि उनावनो नोंथाङा गुबुन पजिशन खालामनांगौ आरो 2 मिनिटनि उनाव गुबुन पजिशन अब्ला थाबैनो गनो नागिरब्लानो गुबुन पजिशन खालामनानै होनांगौ माने आं नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों दि गनो नागिरब्लानो दैया थाबनो गनो नागिरब्लानो एबा गवां गवां बायदि मोनब्लानो नोङो गुबुन पजिशन खालामनो हानांगौ आरो गवां गवां मोनब्लानो बांद्राय स्पिड खालामनायखौ एसे लासै खालामनो हानांगौ अब्ला नों बे स्पिड खालामनानै माबोरै गलांगोन नों गम मोननाय नङा बेनिखायनो स्पिडखौ एसे खम खालामनांगौ लोगोफोर बिनि उनाव नेक्स्ट पइन्ट जुदि नोंथाङा पेसाब ओंखारदों अब्ला सेक्स खालामनायनि सिगाङावनो पेसाबखौ क्लियार खालामना लानांगौ पायखाना ओंखारबो बेखौ क्लियार खालामनांगौ बेफोरबायदि पेसाब ओंखारो एबा पायखाना ओंखारो अब्ला नोंथाङा डिस्ट्रेक्टेड जायो आरो बे डिस्ट्रेक्ट जाबा नोंथाङा बोरै 1 घन्टा खालामनो हानो बेनि उनाव नोंथाङा जौ सेरेब लोंनायखौ एसे खमायनो नांगौ बेफोरबायदि जौ सेरेब लोंबाय थायोब्ला नोंथांनि पावारा खमायलांगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर लेटेस्ट भिडिअनि थाखाय थेंक इउ